Hello रायजोफोर आंनि YouTube चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खनसे बरायनाय थाबावबाय। आं नोंथांमोननि सिगाङाव मोनसे भिडिअ लानानै फैदों। बे भिडिअआनो जाहैबाय आब' गेम्सनि बागै लाबोनाय जादों। अभी मजा आएगा ना भिड़ो। बे भिडिअखौ लाबोदोंब्लाबो आं नोंथांमोननि सिगाङाव आखाइ खबजोनानै खर' गंलायनानै निमाहा बिग्रोनाय आरो बे भिडिअआ सोरनिबा गोसोआव बोरलाजों थिर गावनाय बादि गोसोफोराव थ्रोब हाबनानै थायोब्ला अन्नानै आंखौ क्षमा खालाम। आरो आं नोंथांमोननि सिगाङाव बेफोरबायदिनो इन्टारेस्टिं ब्लग भिडिअ एबा बेफोरबादि फानि टाइप भिडिअ लाबोबाय थानो हाथों। समझ रहे हो? बेफोरबादिनो कनसेप्ट लाबोबाय थानो हाथों। रथ' स्टार्ट खालामैनि सिगां बे भिडिअखौ नायनानै लाग्रो। नोंथांमोना बे भिडिअखौ नुनानै माबादि मोनखो कमेन्ट सेक्सनाव लिरनानै हरबानो जाबाय। जानो हागौ सोरबाबा नुनानै माबा मोनसे जानो लुबैनाय बादि खुदै गलायदों नङासै? फैदो बिदिब्ला मेन कन्सेप्टआव थांदो। नोंथांमोना आब' गेम्सनि भिडिअखौ नायो ना? नोंथांमोना बे आब' गेम्सनि फेन्दा गिदिर गिदिर बडि गिदिर गिदिर खिबु गिदिर गिदिरखौ नुनानै माबादि मोनो कमेन्ट सेक्सनाव लिरनानै हरबानो जाबाय। नों आरो नैबे आब' गेम्सनि भिडिअखौ नायनानै लाग्रोबावदो। आब' गेम्सनि भिडिअखौ नुबावनानै माबायदि मोनखो कमेन्ट सेक्सनाव लिरनानै हरबावबानो जाबाय। नुदोंना नोंथांमोना आब' गेम्सनि बडि आरो फिगार खिबु गिदिर गिदिरखौहाय? मा एसेबां समायना बेनि हायना महर मुस्रिफ्रालाय? मा एसेबां फेमास बियो जोंनि बर'फोरनि एक्ट्रेसफोरनि गेजेरावहाय? मा एसेबां मुंदांखा बेयो ससियेल मिडियायाव जोंनि बर'फोरनि गेजेराव? नुबाय थाखायो जानो हागौ ससियेल मिडियायाव आब' गेम्सनि भिडिअखौहाय। नोंथांमोना आब' गेम्सनि भिडिअखौ नुनानैहाय माबादि मोनो? आं नोंसिनियाव सोंबाय थादों। माबादि मोनो कमेन्टखौ खालामनो दाबाव नोंथांमोना। आरो नैबे मोनसेबाव भिडिअखौ नायनानै लाबावदो नोंथांमोना। आरो बे भिडिअखौ नुनानै नोंथांमोना माबादि मोनखो? आरोबाव बेनिख्रुइ बांसिन आब' गेम्सनिफ्राय देरसिन खिबु, देरसिन बडि फिगार, देरसिन बेनि हायोब्ला आब' गेम्सनियाबो बिदि बायदि खालामनानै लाबावदो खिबुखौहाय आरो बडिफोरखौहाय। गजब बेइज्जती है। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै माबादि मोनखो कमेन्टआव लिरनानै हर। आं भिडिअखौ बारा गोबाव खालामालासिनो बेयावनो दोनथ'नाय जाबाय। सोरबाफोर दासिमबो आंनि चेनेलाव गोदानब्ला मोनसे गोजा जोंनाय दङ। बे गोजायावहाय थुनानै होनानै बेल आइकनखौबो थिक थुनानै होब्लानो जाबाय। अब्लानो आंनि भिडिअआ आपल'ड जानाय लोगो लोगो नोंथांमोननियाव नटिफिकेसना थांनाय बादि। अब्ला आङो भिडिअखौ बेयावनो दोनथ'बाय।
next video bye thane ko nane thadu. Bye bye, love you guys.